Hi guys, आंनि एसे दाब्लानिफ्राय नोंथां बयखौबो आङो अननाय आरो खुलुमनाय बावनाय थाबाय। बे समाव ओरैबायदि दुखु नांथावना देग्लायनि सनावहा मानो होनोब्ला अखा गैया। बहुद मानसिफोरनि थाखाय बहुद अखा नांगौ जादों, अखानि गोनांथि। आरो दायो किसु आबादफोराबो गुटे रानलांजोब्बाय आरो ना। नायदो नोंथांमोना जोंनिथिंजाय गुटे साहा बागान आरो ना। साहा बागान बोसोरे बेबायदि रानामोन। नाथायबा देग्लाय मा जाखो अखा गैयैनि जाहोनाव नै साब्लाइफोरा गुटे रानबा नायलाय। आरो ओरैबायदि नै गुटे रानजोबखाबाय आरो नै नायदो सेस नै बे गुटे रानदों आरो सेस आरो मा जागोन देग्लाय आरो अखा जुदि बे साननैसोनि गेजेराव अखा हायाबा मा जागोन मिथिला आरो ना। नायलाय बिराद दुखु नांथावना दिनै बेबायदि रानोब्ला मानसिया माबायदिहै आबाद मावना जानो हाबावनो। नायदो गुटे रानजोब्बाय, इथिं गुटे रानजोबनायसो नै बिराद गोदोर नै बागाना हले बेफोर गुटे रानजोबदों आरो ना। नाय नोंथांमोननियावबो माबायदि जादों आबाद थिलिफोरा रानदोंना रानाखै, बिदि दुब्लिफोराव दै जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव दिन्थिहरबानो जाबाय। जोंनिथिंथ' गुटे दैसा दंग गुटे रानजोबखाबाय आरो ना। आरो बरिं दोदों गोथौ गोथौ 300 फुट 400 फुट गाहाम, खिन्थु बेफोर गासैबो रानदों आरो ना। बरिंआबो गैया, अखा गैया दिनैसिमहालागै। किसु बोसोरफोरावबा बेबायदि जायामोन आरो ना। गुटे बे बोसोरावसो बेबायदि समस्या जाबाय आरो ना। बहुद दुखु नांथावना खर' हमनो गोनां जादों दे मानसिफोरा। आयौ हाय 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 आरो अखा हायाबाथ' आरो बिनिख्रुइ आरो बांसिन खहाया जाबावगोन आरो ना।